खुलुमबाय लोगोसे गासैबो मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोनखौ फिन खनसेबाव आंनि बे गोदान भिडिअ बरना लाग्रोनाय जाबाय। बोरोथो आदा नोंनि सुइजारलेण्डआ नागिरब्लाबो मोननो थाङा नखर नखर साख्रिबो गैया नागिरब्लाबो मोननो थाङा नखर नखर साख्रिबो गैया। बे जोंहा गोदान मेथाइ नङा होमबा? गोदान मेथाइ आरो बिनि आरो ससे दंबावो बिराद मोजां सुजुना होबाय जोंहा आदा बिफाया गोदान मोनसे लागायदाना होबाय बेखौ जों खननो दे। बोरोथो आदा नोंनि सेन्ट्रेल इउनिभारसिटि बोरोथो आदा नोंनि ट्राइबेल इउनिभारसिटि। दा डेम'क्रेसियाव बयहाबो मोनथाय दं नाथाय माखासे एखेबारे एक्सेप्ट खालामजाथाव माखासे पइन्ट्सफोरखौ लानानै बाथ्रा बुंनानै जों रायजो राजानि सिगाङाव फोस्रावबा माने मोजां जायो आरो दा 17 इयार्सआव मानाव गेदेर हाग्रामा महिलार सारा मा मावदों मा मावाखै बेखौ दा बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफ्रानो रोखा रोखा गावबा गाव मेगनजों दिनै नुनो हायो। आरो मोनसे मोस्ट इम्परटेन्ट बाथ्राया जाहैबाय मा थांनाय बावैसो सान सिगाङावहाय गफुर सनितपुरनि जा 87था बर' गामिफ्रा जोंनि बिटिआर ओनसोलाव सोसनजानाय जादों बा सोसनजाबाय। बे सोसनजानाय 87था बर' गामियाव आदार्स माने पलिटिकेल पार्टिनि लिडारफ्रा मावथिफ्रा थांनानै पलिटिकेलि डायलग मारिहैनो हानाय मोन्थाय गैया पलिटिकेल माने केम्पिं खालामहैनो हानाय मोन्थाय गैया बेफोरबायदि बुंनानै माने फोस्रावबाय थानाय माखासे बाथ्राफोरखौ जों ससियेल मिडियायाव नुगासिनो दङ। अब्ला बेफोरबायदि सेम लाइनजों जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेम बिटिसि सेल्फ रुलिं एडमिनिस्ट्रेटिभआव जेब्ला मानाव गेदेर बिएलटि ब्रादार्समोना थांनाय 2003-10 फेब्रुवारियाव बिटिसि बायदि मोनसे एकर्डनि गेजेरजों जोंनि बे बिटिएडि एरियाखौ लानानै फार्स्ट टाइम पलिटिकेलि रुलिं खालामजेननो हानाय मोनसे मोन्थायखौ लानानै फैनो हादों बा मोननो हादोंमोन। दा मानाव गेदेर बिएलटि ब्रादार्समोननि बिटिसि एकर्डनि गेजेरजोंसो बिटिएडि एरियानि सिङाव जिहेतु पलिटिकेलि रुलिं खालामनो हानाय मोन्थायखौ मोन्दोंमोन। दा बे समाव जायफोर सुबुंफ्रा 87था गामिफोरा बिटिआरआव हाबनाय गामियाव पलिटिकेल माने केम्पिं खालामनो हानाय मोन्थाय गैया केम्पिं खालामफैनो होननानै बुंबाय दङ। दा बिसोरनि उल्थायै जुदि माखासे सुबुंफ्रा जुदि बुङोब्ला बे बिटिसि एकर्डआबो जोंसो खालामना लाना फैनाय आरो बे बिटिसि एकर्डनि गेजेरजों मोनबोनाय जा बे पलिटिकेल सिस्टेम बे पलिटिकेल सिस्टेमाव नोंसोरबो माने पलिटिकेल केम्पिं खालामनो हानाय मोन्थाय गैया आरो जेराव बे बिटिसि एकर्डनि गेजेरजों गासै 3082 गं गामि आरो गासै 40 गं बियाबखौ संबिधानिक भाबै माने मा लाबोनाय जादोंमोन। दा बे 3082 गं गामिफोराव जेरावनोखि बिटिसि एकर्डनि गेजेरजों लाबोजानाय बे गामिफोराव राव माने आदार्स पलिटिकेल पार्टिना केम्पिं खालामहैनो हानाय मोन्थाय गैया पलिटिकेलि माने बाथ्रा बुंहैनानै मोन्थाय गैया। जुदि बेफोरबायदि बाथ्रा बुङोब्ला आरो बे 40टा समस्तिनि सिङाव पलिटिकेल माने डायलग मारिहैनो हानाय मोन्थाय गैया जुदि बेफोरबायदि बुङोबा बे माबा मोनसे गनायथाव बाथ्रा जागोन नामा? आरो दिनैसिमथ' बेफोरबायदि बाथ्रा बुङाखै। दा अभारअल थारमाने बाथ्राफोरखौ ओरैबायदि बाथ्रा बुं जायफोर बाथ्राफोरा थारमाने एखेबारे माने एक्सेप्टेबल बाथ्रा दिनै जायफोर बाथ्राफोरखौ बुंनानै लायो गावसोरनो माने गाब्रबफिननाय रखम जायो। दा दिनै एक्सेप्ट खालामजाथावना बाथ्राफोरखौ फोस्रावब्ला जों रायजो राजानि सिगाङाव बेवहाय जोंहा जेबो बादा गैया डेम'क्रेसियाव बयहाबो मोन्थाय दङ नङा होमबा? दिनै बिसिआनो जा बिटिसिआनो जा दिनै बिटिआरआनो जा साफ्रोमबो बुहुमनि बर' फिसाफोरनि बिहोमा दं बेखौ मिथिना लाखा। दिनै साफा सानै पलिटिकेल लिडारफ्रा पलिटिकेल पावारखौ आखायाव मोननाय लोगो लोगोनो गावसोरनि बिमा बिफानि गालांखानाय सम्पतिफोर बायदि माने लाइफ टाइम थैस' थांस'नि माने मोनबाय थागोन बायदि माने एखेबारे माने देखायनाय दिन्थिनायखौ जों दिनै नुगासिनो दङ। दा बे बिथिंनि बेलायाव बैफोर माखासे पलिटिकेल लिडारफ्रा गावनि पलिटिकेल पावारखौ मोननो थाखायनो गावनि माने पलिटिकेल क्रेडिटखौ लाबाय थानो थाखायनो दिनै माखासे बर' फिसाफोरखौ माने गरसे गरनै ललिपप दौनानै गावसोरनि बे एखेबारे गनायजाथावै खामानिफोराव माने बाथ्रा बुंहोनो दिनैयो अर्डार होगासिनो दं थुनज्लायगासिनो दङ। आरो बैफोर माखासे जोंनि बर' हारिनि इयुन जेनेरेसन लाइमोनफोराबो माखासे स्टुपिड आखुनि लिडारफोरनि बाथ्राफोरखौ लानानै दिनै सोरखौबा थांनानै गोदाव सोराव गुदि मिथिया बिजौ मिथिया दिनै बाथ्रा बुंहैदों सोरनिबा न'आव थांनानै दिनै गुदि मिथिया बिजौ मिथिया दिनै माखासे माने एटाक खालामनाय बाथ्रानि स्टाइलाव दिनै माने पइन्टलेस बाथ्राफोरखौ पइन्ट हमैदों। दा बेफोरबायदि मावनाङा। दिनै लिडारा जायखिजाया लिडारानो जा सोरबा लिडारा जुदि माबा मोनसे बाथ्रा बुङोब्ला बेखौ A to Z बिजिरग्रो नङा होमबा? बिजिरनांगौ दा बिजिरनायनि सम। आरो जोंनि बर' हारिनि बिखायाव आंनि जिथु मोनदांथिनायाव आं जिहेतु माने सानहरनायाव ओरैबायदि मोनसे स्टेजमोन जों बर' हारिनि बिखायाव थारमाने मेट्रिक पास जानाय
HS पास जानाय BA पास जानाय MA पास जानाय PhD डिग्री हल्डार थानाय बर' फिसाफ्रानो गोबां खममोन जेराव थारमाने जोंनि गोबां बर' एरियाफ्राव माने खाथि खालायाव माने सोलोंथाइ लानो हानाय माने स्कुलफ्रा माने गोबां माने आंखाल दंमोन नाथाय थांनाय 2003 10 फेब्रुवारि BTC एकर्डनि उनावहाय थोजासे नङाब्लाबो माखासे गोबां एरियाफ्राव सोलोंथाइ लानो हानायनि माखासे स्कुलफोरखौ फसंथानफोरखौ माने गायसनजानाय जादोंमोन जेराव जोंनि बर' फिसाफ्रा माने एसेब्लाबो थोब्लिद माब्लिदब्लाबो गावबा गावनि सोलोंथाइखौ लानानै गावनि माने लाइफखौ माने स्टेन्ड खालामनो लांनो हानाय मोनसे माने स्टेजखौ लानो हादोंमोन दा BTC एकर्डनि समनिफ्राय दिनैनि बे समसिमहालागै आं सानो मेट्रिक पास जानायनिफ्राय SS BA MA पास जानायनिफ्राय जेसेबांखिनि दायो बर' फिसाफोर दङ BTC एकर्डनि बेसेबांबा गेदेर बिहोमा दं होननानै आं सानो आरो दं होननानै आं दिनै बुंगोन दिनै मोनफ्रोमबो बर' गामियाव BA पास जानाय MA पास जानाय HS पास जानाय मेट्रिक पास जानाय HS पास जानाय BA पास जानायखौथ' माने एखेबारे ओरैनो माने गोलैसोजोबना थानायखौसो मोनफ्रोमबो बर' गामियाव दायो नुगोन मिथिबाय जेबो खामानिखौनो मोनबावा दायो ओरैबायदि दायो इडुकेटेड जानाय जोंनि बर' हारिनि बर' लाइमोनफ्रा दायो ओरैनो गोलैसोजोबनानै दङ दा बेफोरबायदि माखासे इडुकेटेड लाइनाव इडुकेटेड जानानै थानाय बर' लाइमोनफोरा माखासे डार्टि माइन्डेड लिडारफोरनि थुनज्लायनायाव साना हसिया थारमाने बाथ्रा बुंनो दाफै सोरखौबा माने सोंखारिनो दाफै आरो जेराव साफा साफा इडुकेटेड साननो हानाय गोहोआ दङ नङा होमबा दा जायफोर बै डार्टि लेभेलनि साथाम साब्रैसो पलिटिकेल लिडारफोरा गावसोरनि पलिटिकेल क्रेडिटखौ मोननो थाखायनो डिभाइड एन्ड रुल प्लेन पलिसिनि गेजेरजों जों बर' फिसाफोरनि गेजेराव माने इनाय अनागारि मोनसे गाज्रि पलिसिखौ सोना होनानै गावस्रा होनानै दोननो नाजानाय जा मोनसे प्लेन पलिसि ना बेखौ दा समाव जोंनि बर' माहारिनि इयुन जेनेरेसनफोरा लाइमोनफोरा लेखा गोरों इयुन जेनेरेसनफोरा साननो गोनां गोबां बाथ्रा दङ होननानै आं सानो आरो दा समाव साननानै नायबिजिरनाया जोबोद मोजां जागोनखौ आं सानो नङाब्ला माखासे डार्टि लेभेलनि लिडारफोरा पलिटिकेल लिडारफोरा गावसोरनि बेनिफिट्सखौ लागोन आरो बिसोरो गावसोरनि बेनिफिट्सखौ मोनखांनायनि उनावहाय नोंखौबो सिनायनाय नङा बर' फिसाफोरखौनो बिसोरो सिनायनाय नङा जेराव दिनै माखासे जाथावथारै जाथायफ्रा जोंनि बर' फिसाफोरनि गेजेराव गावजों गावनि गेजेराव एसे सोमजिलांनो नाजानाय बा सोमजिहोनो नाजानायखौ बा सोमजिबाय थानायखौ जों दिनै नुनो मोनगासिनो दङ थांनाय 2027 जानुवारिनि जा BTR एग्रिमेन्ट मानाव गेदेर NDB ब्रादार्समोनखौ लानानै बानायनाय जा BTR एग्रिमेन्ट बे BTR एग्रिमेन्टनि उनावहाय प्रमद बर' बिथाङा जोंनि BTC काउन्सिलाव CEMनि चेयारखौ खायदा बोराय बाहायनानै मोननो हाबाय दा जियानो जादोला मोजांनि बाथ्रा नाथाय जाय मानगोनां NDB ब्रादार्समोननि BTR एग्रिमेन्ट बायदिनि गेजेरजोंसो प्रमद बर' बिथाङा BTCनि CEMनि चेयाराव जिरायनो खाबु मोनदों बै NDB ब्रादार्समोननि माखासे फेमिलि मेम्बार्सफोरा गावसोरनि मोननांगौ मोन्थाइखौ लानानै गावसोरनि न'खरनि मुंख्लं जालांनाय न'खरफोरनि मोननांगौ मोन्थाइखौ लानानै दिनैयो निउस मिडिया पर्टेलनि हेफाजाब लानानै गाबै बाथ्रा बुंनाय माखासे नुथायखौबो जोङो नुदोंमोन आरो बेफोरबायदि माखासे नायथाव जायै सहायनो हायै माखासे नुथायफोरा बे प्रमद बर' बिथांनि BTC गभर्नमेन्ट सालायनायनि समाव जालांदोंमोन दा दिनै प्रमद बर' बिथांनि BTC गभर्नमेन्ट रुलिं खालामनाय समाव बेफोरबायदि जाथाया जाथावनामोन जेराव मानगोनां NDB ब्रादार्समोननि थाखायसो प्रमद बर' बिथाङा जोंनि BTC काउन्सिलाव CEMनि चेयाराव दिनै जिरायनो खाबु मोनदों दा मोनसे बाथ्राया जाहैबाय मा जेराव मुंख्लं न'खरफोरनि रिहेबिलिटेसननि बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला बुहुमनि जायफोर बर' फिसाफ्रा जोंनि बे बर' हारिखौ उदांस्रि खालामनो थांनानै आरो जोंनि बे बर' हारिनि थाखाय दावहा नांनानै गावबा गावनि बेसेन गोसा जिउखौ दिनै बावसोमलांबाय आरो जेसेबांखिनि बर' फिसाफ्रा जों बर' हारिनि थाखाय दिनै मुंख्लं जालांदों बै मुंख्लं जालांनाय बर' फिसाफोरनि थाखाय माबा मोनसे अनसुंथाइ होनायनि राहाखौ लानो हायोब्ला मोजां जागोन नामा आरो जुदि जोङो बै मुंख्लं जालांनाय न'खरफोरनि मुंख्लंफोरनि मुङाव जोङो थारैनो माबा मोनसे जि एसे हायो जों अनसुंथाइखौ जों होनो हानांगोन बेफोरबायदि माखासे इम्परटेन्ट बाथ्राखौ मानाव गेदेर हाग्रामा महिला सारा गावनि बे BTC खुंथाइ गोहोआव थानाय समाव माने सानदोंमोन सावरायदोंमोन आरो बेफोरबायदि माखासे इस्युखौ लानानै बै आसाम एसेम्ब्लियाव जाय समावनोखि मानगोनां सर्बानन्द सन'वाला थारमाने आसाम स्टेटनि थारमाने चिफ मिनिस्टारमोन बै समाव माने रायखांनाय जादों जे नोंसोरनि आसाम आन्दलनाव जायफोर माने सुबुंफोरा मुंख्लं जालांदों बैसोरनि मुङाव नोंसोर दिनै रिहेबिलिटेसन रां अनसुंथाइ होदों थिग बेफोरबायदिनो जोंबो जोंनि बर' हारिनि थाखाय आन्दलनाव जेसेबांखिनि बर' फिसाफ्रा थारमाने मुंख्लं जालांदों बै बर' फिसाफोरनो जोंनोबो थारमाने अनसुंथाइखौ हरनांगोन बेफोरबायदि माखासे बाथ्राखौ सावरायनाय लोगो लोगोनो 2018 ना 19आव बे
मुंख्लं जालांनायफोरनि मुङाव जिथु अनसुंथाइ हरनायनि जिथु बिल बे बिला पास जानानै फैयो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारमोननि नाजानायाव। दा दिनै बे बिलखौ पास खालामना लाबोनायनि उनावहायसो जोंनि बर' हारिनि बिखायाव जेसेबांखिनि हारिनि थाखाय दावहा नांनानै मुंख्लं जालांदोंमोन बैसोरनि न'खरफ्रा माने अनसुंथाइखौ मोननो हादों। दिनै बर' हारिनि थाखाय दावहा नांनानै मुंख्लं जालांनाय न'खरफ्रा बर' फिसाफ्रा हाजार हाजार दङ। बै समावनो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा मिथिनाय बायदिब्ला 500निबो बांसिन माने मुंख्लं जालांनाय न'खरफोरनो माने अनसुंथाइखौ होखादोंमोन। आरो मुंख्लं जालांनाय न'खरफोरनि मुङाव बा मुंख्लंफोरनि मुङाव फैनाय राङा जाहैबाय साफायाव 5 लाख रां खरैमोन। नाथाय दा समाव प्रमद बर' बिथांनि दैदेननाय बिटिसि गभर्नमेन्टनि समाव जों मा खोनानो मोनलायखो जाय मुंख्लंनि मुङाव दिनै 5 लाख राङा सेंसन जानानै फैयो दिनै 3 लाख रांल' होनायखौ जों दिनै मिथिनो मोननाय जादों। अब्ला दिनै जायफोर बर' फिसाफ्रा हारिनि थाखाय हारि रैखाथिनि थाखाय दावहा नांनानै गावबा गावनि बेसेन गोसा जिउखौ दिनै बावसोमलांदोंमोन बैसोरनि मुङाव फैनाय साधारन 5 लाख रांखौबो 2 लाख रांखौनो होआलासे 3 लाखल' रां होनाय बाथ्राया बेसेबां गनायथाव मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। आरो थारैनो जुदि बेफोरबायदि जुदि जामारदोंब्ला एक्सुवेलि बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा सोंनो हानाय बुंनो हानाय माखासे माने अधिकार दङ। आरो बेयो थारैनो जोबोद साननो गोनां बाथ्रा जायफोर मुंख्लं जालांनायनि थाखायसो दिनैनि बे अबस्थायाव बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफ्रा जों थानो हादों। आरो जायफोर मुंख्लं जालांनायनि थाखायसो जोंनि बे बर' हारिया बिएसि बिटिसि बिटिआर बायदि बेफोरबायदि एकर्ड एग्रिमेन्टफोरखौ लाबोनो हादों बा मोननो हादों। मानाव गेदेर रायजो राजा नोंथांमोन दिनै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ जुदि अनसायनाय गैयामोनब्ला दिनै बिहा अननाय गैयामोनब्ला दिनै बिहा बर' हारिखौ लानानै साननाय गैयामोनब्ला दिनै जोंनि हारिनि थाखाय मुंख्लं जालांनाय बे बर' फिसाफोरनि मुङाव बेफोरबायदि एसे एनै अनसुंथाइ होनायनि बेबस्थाखौबो दिनै बियो बिल पास खालामनानै लाना फैनाय नङामोन। जायनि थाखाय दिनै जोंनि बर'नि न'खराव जायफोर मुंख्लं जालांदों बिसोरो दिनै अनसुंथाइ मोनगासिनो दङ आरो गासिबो मोनजोबगोन। दिनैनि बे समाव प्रमद बर' बिथांनि सरकारनि समाव जायफोर मोनदों दिनै बिसोरबो खावसे मोनबाय आरो फैबाय थानाय समावबो गासिबो मोनजोबगोन। दा दिनै बै थांनाय 50 बोसोर सिगाङावहाय बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफ्रा मानि थाखाय सोमावसारबोनांगौ गोनां बायध' जानानै फैदोंमोन मानि थाखाय दावहा नांनो गोनां बायध' जानानै फैदोंमोन आरो जेराव मानाव गेदेर एनडिबि ब्रादार्समोना दिनै गावबा गावनि बेसेन गोसा जिउखौ हारिनि थाखाय दान होखानानै आखायाव आइजें लानानै 34 बोसोर 35 बोसोर माखौ लानानै दिनै दावहा नांनो गोनां बायध' जानानै फैदोंमोन। दिनै मानाव गेदेर बिएलटि ब्रादार्समोना आखायाव आइजें लानानै माखौ लानानै दिनै दावहा नांनो गोनां बायध' जानानै फैदोंमोन। दा बेफोर गासिबो मिनिंखौ बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफ्रा दिनै मिथियो। दिनै बेफोरबायदि माखासे बाथ्राफोरखौ मिथिसेयावबो जोंनि बर' हारिनि माखासे लिडार्सफोरा माखासे बर' फिसाफ्रा गावबा गावनि पार्सनेल बेनिफिट्सखौ मोननो थाखाय आरो सोरबाया गावनि पलिटिकेल माने क्रेडिटखौ लानो थाखाय जाथावथारैनो माखासे बाथ्राफोरखौ माने फोसावनानै होबाय थानायखौ जों दिनै नुनो मोनदों। आरो लोगोसे फिन मोनसे बाथ्राखौ आं खावलायबावगोन जों बर' हारिनि बिखायाव जालांनाय दुखुनि जारिमिन बाथ्राफोरखौ जेन रायखां पलिटिकेल इसु खालामनिफ्राय गोजानाव थाबानो जाबाय। नंगौना नङा मानाव गेदेर रायजो राजा नोंथांमोन गोजोन्थों खुलुमबाय जै बर' हारिनि जै बर' बिमानि।